जुमुना आब'आनो खावदों आंनि फैसाखौ जुमुना आब'आ नापे सोबागोन दानो मोनथिबाय नोंथ' आंखौ सोबाखागोनखा नोंलाय गथ'खौलाय मानो दाय हमलाबायदों जेबो मोनथियाखौआनो आरो जुमुनाया फैसा खावग्रा मानसि नङा दै मालायखौ ओरैनो दाय हमनाङा मोनथिबाय ओरैनो दाय हमाखै आं आयै जुमुना आब'नावथ' थाइसेबो फैसा गैयालै आंबो मोनथिगौ नोंबो मोनथिगौ गावगायानो दाखालि बुंना लादों नोङो फैसा होनायखौबो बियो सेम्पुसो बायना लादों होनबा दाखालियो दिवाली खालि फुलजारि लागायबाय थाना नुदोंमोन आं बेखौ बर' प्लास लानि लामायाव बेबो मा फुलजारियाथ' खम दामि फुलजारि नङा फुरा दामिनिखा 20 थाखा 30 थाखानि नङा फुरा 100सोनिखा जाम्बि मालायबा बर' प्लासा होदों खोना आरो बिनो बर' प्लासनि नङा जुमुना आब'निसो जुमुना आब'आ बायनायसो आखायाव पेकेट लानानै लागायगासिनो बिनो मा बर' प्लासा 100नि फुलजारिखौ बिनोनो होजोबगोन आरो लागायनो ओमफ्राय फुलजारिखौ बर' प्लासा आब'नो जासियाखै आब'आसो बर' प्लासनो जासिदोंनो नांबावगौबा होननानै मिथिबाय होनबा आंनि 100 फैसाखौ खावाखैबा बियो अबाव फुलजारि बायनो फैसा मोननो हा नोंथ' जोंफोरखौसो सानफ्रोमबो गाज्रि नुखायो नोंनि फिसाजो जुमुनाखौ जेबोखौनो नुखाया नापे नोङो ओरैनो दाय हमनाङा दे बेखौ जेबो मोनथिया हौवानो आया खिन्थाबायानो माथो आंलाय दानि मालायबा अबाव फैसा मोननानै बायदों सोरबा मालाय अननानै होदों जेबो मोनथिया हौवानो बेफोरबायदि डाइरेक्ट दाय हमबा जायाना नापे आयै नों मानो फोथाया नों आंखौनो फोथाया बे गरायखौनो फोथायो आरो बे खेबसेल' नङा आंना फैसा गोमानाया बै खेबसेबो गोमादों 50 थाखा आं खिन्थाखैमोनसो दिनैसो खिन्थाबाय आं नोंबोथ' खावखाया आदायाबोथ' खावखाया आरो आफायाबोथ' खावखाया आरो जोंनि न'आवथ' रावबो फैनानै थाङा फैबाबो न'आवनो हाबखाया होनबा सोर खावगोन जुमुनाया खावाबा नोंनो अबावबा दोनना लाफ्लांदोंमोन खोना मा होननानै बुजायबावनोलै आयै नों मानो एसेबो बुजिया जुमुनाया सिखाव नङा बियो आंनिबा सिखाव नङा खावाखै बियो आयै खोनानाय मोनदों आं माथो बिनिया बिमायाबो मोजां नङामोननो सिखावसो मोननो न' खाथिनि दाउफोरा फैबाबो बुथार जाना दोनोमोननो मा मोनथिगौ नों आयै नों गामियाव थांबासो मोनथिगोन नों गामियावनो थाङाबा नों सगावनो मैगं फाननो थांबाय थायो बेनिखायनो जेबो खोनाया आरो फैसाफोरखौबो खावोमोननोथ' होनबा बिमायानो सिखावबा फिसाजोआबो सिखाव जाखागोन बिमाया सिखावबानिदि फिसाजोआबो सिखाव जागोन बे नङा मोनथिगौ ना आयै आं नोंखौ बोरै फोथायहोनो नों मानो फोथाया नों सानना नायाखै मानो फैसाया आंना नै दाखालिबो गोमाबाय बै खेबसेबो 50 थाखा गोमाबाय होनबा खेबसे नङा खेबनै गोमाबाय ओहो आं मानिया जुमुनाया सिखाव नङा नोंथ' फोथायखाया र' आयै नाथाय एबार जुदि गोमाबावोबा नोङो फोथायगोन ना फोथाया र' मोनसे बाथ्रा नोंना मालाबाफोर फैसा गोमाफेरदों नामा गोमाफेराखै आंनिया ओमफ्राय आयै नोङो मालाबाफोर फैसा बुरजा थाबाथाय सानना दोनना दोना दोना आं साननानै होमबा नोङो एबारनिफ्राय फैसाफोरखौ सानना दोनदो मोजाङै होमबानो मोनथिगोन गोमादोंना गोमायाखै खिजानिबा सिगांफोर नोंनिया फैसाया गोमाफेरदोंआनो गावगाया साननानै दोनाबा बोरै मोनथिनो देनाय गोमादोंना गोमायाखै मा आंगा बुंबाय थायोलै सिखाव नङा बे थां नखथा बखिबाय थानाङा बै माबा नोंनिया माथो जि सुन दङलै हा बिसना सादोरा ओं सुइथां नोंनियाबा खालि बिदिनो जिखिजायै जुमुनाया सिखाव आंनि फैसाखौ बिनो खावदों आरो नोंनि फैसाफोरखौबो मोजाङै सानना दोनग्रा खालामदों नङाबा खावजाजोबगोन नोङो थांदोना बेनिफ्राय मोनबाय थायो बे सासे गथ'आबो मानो सैथारा गथ'खौ गावगाय 100 फैसाखौ अबावबा दोनना लादों मालायखौसो दाय हमबाय थादों सनियाया आंनि फैसाखौ लानानै माथो सुदबो गैया मुलबो गैया दिनै मास मोननैयानो जाबाय मानो होनांगौ देनाय बिनो आं बेखौ बेफोरबायदि सानाखैमोन बिबाबो खालि गैयाल' बुंबाय थायो मालायनि फैसाखौ लानानै दानो आं न'आव बिहैगोन देने थांनानै आंनि बोरमा फाननाय फैसाया सारा ओरैनोसो थांगारगोन ना माइलै बिबाबो गैयाल' बुंबाय थायो आइ मोसौ बोरमा दोस्लायहैबायना आयै नै दासो दोस्लायना फैबाय आङो अबाव थांनो नागिरदों नों आयै सगाव थांना फैनो र' आं आइ नोंनियाव फैसा 1000 मोनथ'गौमोन ना उनाव मोनफिनबा दिहुनना होगोन दे आं दा मा होनना खिन्थानो आंथ' सुनियानो होजोबबाय आंनियाथ' दा 500ल'सो दङ बे 500खौबो आंनो नांगौ होननासो दोनदों माबा आयै आयौ आं माबायाव दोनना फैबाय पस्ट अफिसाव माला पस्ट अफिसाव दोनहैनो थांखो नोंलाय आंलाय माथो मोनथियाखै माबा आयै नों गैयामोनलै बे खालि
आंबो माने आंखौ लोगोआ लिंबायना बेनिखायनो आंबो फैसाखौबो लांबाय बेयावनो बेंकआवबो दोनना फैबाय नोंनो खिन्थायाखै आं माने बावना दोनोमोन दिनैसो गोसोआव फैदों ए दे दोनहैदोंबालाय मोजाङानो जादों दे थेवब्लाबो आंनो 1000 नांथ'गौ जादोंमोन बिसना गंसे नांगौ जादोंमोनहाय आं बिसना बानायनो होनो नागिरदोंमोन नोङो सिगाङावनो खिन्थानांगौना आं दा दोनहैबाय दोनहैबायबालाय माथो खालामबावनो आरो आयै दे थाथ'हाय आइ न'आवनो थाथ' दे बरावबो थांनाङा बै मालायनि बोरमाफोरा फैनानै बिफां फुलिफोरखौ जाजोबना गालाङो आरो बिबारफोरखौबो दे बरावबो थाङा दे आं न'आवनो थागोन आयै आंखौ निमाहा हो आं नोंखौ थगायनाय जाबाय सनियानो आं फैसाखौ होना लानानै आं जोबोद फस्थायथारबाय मोनाबो बिबाबो गैयाल' बुंबाय थायो बेनिखायसो आं नोंसोरनो होना दोनबाबो जागौमोन र' आं दायो खेबसे फन खालामना बिबावगोन र' आंनो आंनि बोरमा फाननाय फैसाखौ नांथारगौ आं मिथिया ओमफ्राय आइ किसमिसालाय मा खालामदों ना बिमायंआ लागासिनो बिमायंआ लायाखै ओंखामसो संबाय दङ बिमायासो लाबाय दङ ए नंगौ ओमफ्राय मा थिलुनो आथिङा एसे हामबायना आदा एसे हामबाय दे बिदिनो लासैनो हामलांगोन खोना दे हामबाथ' मोजाङानो ओमफ्राय न'आव माला फैगोन र' 10 दिनसो थाबावनि दे 10 दिनसो थानानै लायनोसै आं जागोन दे ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों दालाय आं मबाइल नायगासिनो र' एसे टाइम मोननायखाय नंगौ दे होमबा नाय दे नोंलाय ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखै र' दे होमबालाय दे आदा मायो आदालै आंनो फैसा नांगौमोनलै आं लोगोनियाव आलासि जानो थांनो नागिरदों आदा प्लिज ना अननानै 500 फैसा हर माने आं एसेबां गोबावनि उनाव लोगोनि न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय मेथाइ लाङाबा माबेसे जागोन दिनै आरोथ' आं खम दामि मेथाइबो लांनो हायाना आइनाव बिबाय आइनाव फैसायानो गैयानो माबा 200ल' होथारदों बे 200जोंलाय आंलाय माबायदि थांनांगौ जाखो दिनै ना लोगोनो मेथाइ लांनांगौ जाखो ना गारि भारायानो होनो दिनै आङो प्लिज ना अननानै आदा फैसा 500 हर आं एसेबां गोजान लामा फैसा 200खौ लानानै बोरै थांनांगौ जाखो आरो आंनि आखायावबो फैसायानो गैया 100ल' दंथारो माला थांनो नागिरदों लोगोनियावलाय माला नै दानो थांसै हरलै आदा प्लिज ना अननानै फैसा हर 500 फैसाया आंनोबो नांगौमोन फैसायानो गैथारा जादों आंनियाबो गैया आदा माबा हरना लागिबा आं नोंनो उनाव दिहुनना होगोन दे आंनाव फैसायानो गैया 500ल'सो आंथ' नोंनियाव हाजार बियाखैना 500ल'खौनो होनो हाया आरो र'लै र' होनि र' yes आदानिफ्राय 500 मोनबावबाय र' yes थेंक इउ आदा थेंक इउ नों आंनि सनमानखौ लाखिबाय मानोना आङो बिटालानि न'आवसो थांनो नागिरदों ओमफ्राय आङो गल्ला लांगोन मिस्थि लांगोन बे खम दामि बिस्किटफोरखौ लांनो हायाथ' आङो नङा बिस्किट लांबाथाय मा सानगोन दिनै बिदावा आरो बिदा बिमाया आंखौ धोनि होनना मिथिखागौना इसेबां धोनि न'खरनि फिसाजोआ बिस्किटसो लाबोबाय होनबा गल्लायावनो लाबोनो गारै बेफोरदि सानगोन माथो दिनै बिदालानियाव थांनो मोनमारसिगोन होनबा इहु आं जोबोद एक्साइटेड जाना दंखायो बिदालानि न'खौ नायनो बिदालानाव थांनो बिदालानि मानसिफोरखौ लोगो हमनो so excited आं दिनै बिदावलानि न'खौ नुमारसिगोन बिखाखौ दुब मोनगासिनो आङो थारैनो आं दिनै बिदावलानि न'खौ नुमारसिगोन बिसोरनाव थांनो मोनसिगोन ओमफ्राय माला सफैगोन बेलाय आंखौ बेयावनो थानो होनानै मानो दाबो लांफैला बेनो बाबाय आं हारसिंनो बेसेबा गोबाव जाखाबाय 20 मिनिटानो जासिगोन ओमफ्राय बिदावलानि न'आ माबायदि मारबा जोंहानि बायदिथ' नंखाया देनाय जोंहानि बायदि धोनिबो नंखायाना बिसा न'फोरावलाय अबाव जोंहानि बायदि एसेबां मोजां जानो ओरैनोलाय बुंदोंमोन बिदावा ओरैनो सिम्पोल फाखानि न' दं होननानै माथो बुंबावनो आरो जागोन दे ओरैनो सिम्पोल फाखानि न' थाबाबो गोसोबायानोबा आरो अबावथ' एसेबां हेन्डसाम सेंग्रा मोनबावनो आं ओरैनोबाबो लाइफआव नागिरनाय बायदि मोनजोबखाया साख्रियावला सेंग्राफोरलाय आंहा मेल्ला दंखायोमोन आंखौ प्रप'ज खालामनो नाथाय आं फसायानो बा साइज गैया सोर लागोन दिनै बिसोरखौ माने आं जुदि दा धोनि न'खराव हाबा जानांगौबा सेंग्राया माने आंनि हौवाया साइज जानाय नङा आंनो नाङा आंनो साइज गैयि हौवा नांथाराहाय हेन्डसाम सेंग्रा नङाबा थांखाया आङो दा बिदा एसेबां हेन्डसाम आयु न'फोरा सिम्पोलबाबो सोलियोलै आरो मोनजानायलाय मोनजाखागोन खामानि मावबानो मोनजाखायो गुवाहाटिफोराव खामानि मावनो थांनो होनोसै ओमफ्राय बेयावनो रुम भारा थाहैनोसै बास बिदिनो सोलिबाय थानोसै आरोना हाय डार्लिं मोनफैबाय
एफा गोबाव नेहैयो आरो दहायनिफ्राय नेगासिनो आङो नङा माने आं एसे ओंखाम जाना फैदोंना बेनिखायनो एसे गोबाव जाबाय उखैसोनाय मोननायखाय एसे जाना फैथारबाय ओमफ्राय बिथां नोंसाया आंखौ मायबाफोर बुंदों नामा गाज्रि मोना होननानै न' थांबा मोनखाया मानो गाज्रि मोनो आइयाथ' जेबो गाज्रि मोना र' नोंसो गाज्रि मोनगोन खोना आंखौ जोंहानि न'खौ नुनानै माबा बिथां मानो गाज्रि मोनलाबायनो आं गुबुन सिख्लाफोरनि बायदि नङाथ' गारि मथर न' गिदिर गिदिर नागिरग्रा आंनो नोंखौल' नांगौ बिथां नोंखौल' धोनियानो जा गोरिबानो जा आंनो नोंखौल' नांथारगौ आंनो जेबो नांला लाइफआव जेबोखौनो नांला नोंनि अनगा रावखौबो नांमारला आंनो बिथां नंगौ सना आंखौ बेफोरबायदिनो अनबाय थादे औ नोंसो आंखौ गारगोन खोना बाल सिख्ला साफा साफा नुबाथाय नों बायसि एसेबां गियान गोनां एसेबां मोजां एसेबां समायना गार्लफ्रेन्ड थानानैबो आं मानो गुबुन सिख्लाफोरखौ गोसोथोबावनो दे नोंखौ मानो गारनो सना नंगौना सना सोरनिबा फन फैदों रुनाय बाल बे बिलाइसियाबो दासो फन खालामनो मोनदोंना दहायबा आं हारसिं थानायाव फन खालामाखैमोन नै बे दाउ फैनाय लोगो लोगोनो फन खालामदों पापिया फैसा बिनोनो फन खालामदों र' बियो थोद बालि खोबसो दाननानैसो फैसा गैया होनना बुंबाबो माबा बुजिया उनाव होगोन होनना बुंदोंआनो माबा मा जाखो सोरनि फन सना माबा रावनिबो नङा सना एक्सचेन्जनि ए नंगौ थुदो दानिया थांसै थुदो माबा आं जेबो जाना फैयाखैलै बिथां आंखौ माबाफोर जाहोदोना हटेलफोराव फैसा दंखायो आंनिया नोंबो जानो हागोन ए दानिनोसो ओंखाम जाना फैबाय आङो ओमफ्राय नों आंजों जाफाया आरो माबायदिथार जाफागोन दे जाफागोन थौ नुदोंना सनिया आंनि फनखौ दाननासो होदों र' सप्तासेनि गेजेराव आंनो जुदि बियो सुदबो होआ मुलबो होआ आं बिमानो खिन्थामारगोन एबार आरो गासिनोबो खिन्थाजोबना होगोन आं आंनिफ्राय 10,000 लानानै आंनो दिहुनना होआखै होननानै गासिनोबो खिन्थाजोबगोन आं बेसेबा गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांबायलै आं सनियानो फैसा दाहार होननानै आं आइनियावथ' खेबसे सोंमोन आंहासो आइनियाव सोङालासिनो सिरि सिरि फैसाखौ होखोमानानै दा मा जाखो सुदबो गैया मुलबो गैया नै दिनै मास मोनथामानो जासिगोन सनियाखौ आं एसेबां सैतान होननानै सानाखैमोनलै दुखु मोनबायलै आङो सोरबा मानसिखौ बेफोरबायदि खालामो आरो गोरिब न'खरनि मानसिखौनो बेफोरबायदि खालामो आरो धोनि मानसि जानानैबो बोरमा फाननाय फैसासोमोन बियो आंनि इसेबो बुजिनाय गैया नामा बिहा बोरमा फानाबा दाउ फानाबा फैसाखौनो मोनखाया गावसोरा मालाय साख्रिवालानि फिसाजो बिबानो मोनो बिमा बिफानियाव जोंनि आरो आइ आफामोना अबाव होनो हानो बेनिखायनोथ' आङो दाउ फिसियो बोरमा फिसियो बेफोरखौ फिसिनानैनो आङो दख'ना लायो गस्ला लायो सेम्पु साबोन बेफोरखौ लायो आङो आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोनलै सनियाया